बिगियानाबो माने इंराजि जानोसै माने गासै 6टा साबजेक्ट थायो मोनसे स्कुलाव बिनिनो माने मोनथाम साबजेक्टआ इंलिश जानाय लोगो लोगो 50% इंलिश मिडियाम 50% बर' मिडियाम आरो आसामावबो 50% असमिया मिडियाम आरो 50% इंलिश मिडियाम बेबायदि 50-50 माने मिडियामनि कनसेप्टजों आसामाव सरकारि स्कुलफोरखौ बेसेबां बोसोर सरकारा फोथांनो हागोन डेफिनेटलि 4-5 बोसोरनि उनावनो बेफोर गासै फरायसालिफोरा इंलिश मिडियामाव कनभार्ट जाजोबसिगोन माने फैबाय थानाय समाव आसामनि गासै असमिया बिजोंनि फरायसालि आरो बर' मैखोम ओनसोलफोराव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ इंराजि मिडियामाव कनभार्ट खालामनायनि बे सरकारनि मोनसे पलिसि बेखौ जों बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा गनायनानै लानो हायाखै इभेन हारि अनफावरि साफ्रोमबो बर' सुबुङानो बेखौ माने बेखौ गनायनानै लानो हानाय नङा गनायनानै लानो हानाय नङा बेखौ जों जोंनि खुद्रिनायखौ जों फोरमायदों आरो रायजो राजाफोरा दिनै जोंखौ बुंदों जे बिथांमोनाबो जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि जि थांखि बे थांखियाव बिथांमोनाबो जोंजों गसंफागोन आरो सोमावसारनांगौ जायोब्लाबो रायजो राजाफ्रा मदद होगोन बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों दा जोङो लामा नेबाय थादों बिटिआर सरकारा बे बेलायाव माने मावथांखि लायो बिथांमोना जोंखौ दिनै हांख्रायदों सावरायनो थाखाय जों आसा खालामदों बे सावरायनायनि गेजेरजों एसेबाबो बे जेंनाया मोनसे माने सुस्रांजानायनि लामा मोनसे मोनगोन आरो निश्चय काउन्सिल सरकाराबो आसाम सरकारखौ खावलायहरगोन जाहाथे बेबायदि बर'फोरनि हारि हिसाबै थांना थानायनि बेबायदि खैफोद गोनां थांखिखौ आसाम सरकारा लायो जुदि सरकारा नोंथांमोननि जिखिनि दाबिखौ गनायनानै लानो हाया नोंथांमोना मा थांखि लागोन जुदि सरकारा जोंनि दाबि दावाफोरखौ जुदि जोंनि साननाय जोंनि सेन्टिमेन्टआव जुदि खहा खालामनो हानाय जुदि मोनसे माबायावहाय दुरुननाय गैयै थांखियाव थाबाय थायो जों सोमावसारगोन आरो बर' रायजो राजाफोरखौ जों बे सांग्रांथि मेलनि गेजेरजोंनो खावलायनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव मोनसे सोमावसारनायनि थाखाय बिथांमोना मानसिक भाबै साखाफारा जानांसिगोन 6.3नि दफा मथे बेसेबां मोगथां महर मोनगोन बर'नि जिखिनि सरकारि फरायसालि खालामनाय आरो फोरोंगिरिफोरखौ थिसननाय बेसेबां मोगथां मोनगोन बे गासिबो सोनारगोन जोंनि माने आसाम सरकारनि सायाव आरो माने जोंनि काउन्सिल सरकारनि सायाव बिथांमोनाबो जिहेतु जोंहा मोनसे डाइरेक्टरेट दंखायो बे डाइरेक्टराबो आरो माने इडुकेसन डिपार्टमेन्टआबो नांगौ रोखोमनि प्रप'जेलखौ स्र' खालामनानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनो हरनांगोन थाबैनो आरो स्टेट गभर्नमेन्टआबो बे खामानिखौ मावफुंनांगोन अब्लासो बे जागोन आरो जों रायजो राजाफ्रा सांग्रां जायोब्ला जों जुदि दिनै गावनि मोनथायनि थाखाय फिन जोंनि माने दाबि दावाफोरखौ जुदि जों प्रपारलि दिनै नोंथांमोननि गेजेरजों जा बा गुबुन बिजोंनि गेजेरजों बा सावरायनायनि गेजेरजों जा जों सरकारनिसिम जुदि जों माने दैथायनो हायोब्ला जोंहा फोथायनाय दं बे 6.3 जि दफा दङ बिटिआर सुक्तिनि बे मावफुंनायनि महर मोनगोन नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब गोजोन्थों।